Sư. Pani dia di se bengar, ma bengor dia di se bengar. Oh ni. Om tu này à? Om. Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायला गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने दिनैबो माइ गायगोन लोगोफोर ओरैबायसा थिं थिं सान्दुं ओमफ्राय मोनायाव एसेबा गुंग्रुं गांग्रां अखा खोरोमनायानो गैया लोगोफोर ओरैनो थरसे थरनैल' गनानै ब्लड आरोना माथो खालामबावनोला लोगोफोर मालाय हायिखौलाय ओमफ्राय दिनै माने माइ गायगोन आरो लोगोफोर बिबोनां लाहा जा बिबोनां माने गामियाव हरनाय लाहा माइ गायगोन ओमफ्राय दा बेयावनो आं थांनो ओंखारदों ओमफ्राय नै गामसा सामसा लाखाबाय रेडि नै बिथांखौ बानो मा जादोंबा थौ थांसिथ'दो ओमफ्राय साथा सुथा लानोसै बिराद गोसा सान्दुङा दायो जोङो फोथार मोनफैबाय लोगोफोर बेनिफ्राय माने तुम्बु सोंखादो गथ' गथाय जिरायनानै थानो थाखाय ओमफ्राय लोगोसे खोथियाबो दोननो सोंखादोंमोन ओमफ्राय गायग्रोबायानो इमाखाखौ हाखौ मैयायो हरसे माने दिनै हराव हरसे हन्दा लगायनानै सोब फोमोनदो आरो लोगोफोर हाखौ नायदो नै जेन'बा मोनायाव जुब जुब अखा हानानै थानाय बायसासो नुलायलांदो नै लोगोफोर आमा माइ गायाखै नोङो मामि फिसाजा जि इन्टारेस्ट माने गरम बन्दबो होबाय नालाय लोगोफोर बेनिफ्राय माने गरम बन्द होनायावनो माने ओरैबायसा इन्टारेस्ट मोननानै ओइ बाबा थांनाङाहाय ओमफ्राय ओइ लामानिफ्राय फोमोनबोखाबाय आरो लोगोफोर इमाखायाव गासै टटेल 3 बिगा हा दङ आरो इमाखा ओरै फोमोनजोब्बाय हन्दा लगायनानै ओइ माबानिफ्राय सारदो दैमानिफ्राय सारदो आरो लोगोफोर ओइयाव हन्दा लगायनानै हरसे सारखादो ओमफ्राय दानि फुङावनो फोमोनजोबखाबाय दैयाल' ख्लाब ख्लाब गांथारदो सालाबबाय लोगोफोर नै जमा जाजोब्बाय सा लोंनो गथ' गथाय ज'नो तुम्बुआव नङा गारनायखौ सोरबा लोंखोन्दा मोनसे गारखानायमोन बबेखौ लाखो मिथिया सिगाङावबाय थायो नाबानो नाबानो थावनि आसि जालायबाय दिनै मैया सुङा पापर जानायनि गयाबो जि साफा साफा जाथाव जाथावनो फिथाइया हजम जानाय बायदि कापसे लोंबायानो नामा नों आब' दे माइब्रा फिथाफोरा थुम थुमबो जायोना इसे लोंना हरदो थौ गायनोसै ओमफ्राय दा इयावनो जागोन नामा ओंखामखौ इयावनो जागोन सेरेपखौ नोंखौ हमख्रबना दौगोन जोङो दिनैयो गारथारा गन्थं होथेनानै नङा नों लोङाना ओंखायनो हमख्रबना दौनांगोन आइ बिखुनजो रांगावलिखौ दिनैयो इयावनो जागोन दिनै लोगोफोर हाल जांख्रासो नालाय इयावनो नै बरिया जागा दंखायो जानो नै लोगोफोर साहा लोंखांनायनि सिगां इदब्लायनिखौ गायखांदो आरो ओमफ्राय माने सारनानैसो गायनाय नालाय हाया एसे लद्रा लद्रि जादो ओंखायनो माने हाब्रुआ आइ गैया नालाय इदब्लायनिखौल' हादो जोङो नै आरो इमाखा दंबावसै लारि लारि नायनोसै सानसेनि गेजेराव बेसे गायनो हायो ओंखाम ओंख्रि जानायनि लाहार फाहार जालायबाय नै लोगोफोर फोथारावनो मा ओंख्रि लाख' मा ओंख्रि हरहाय आइ बिखुनजो मानसि रागा जायो नोंलाय रागा जोंदां गरम
Nơi logoper, oma betul na, sejima. Oma, thấy. Oma lu. Randi ni makanya ji gota songna labai nơi logoper dini hal jangkrani. Ji lari jojum kabai nơi saya yaw grid ne. Zumai sirgrayaw नै आब'आ एक नाम्बार आरो नै हाल जांख्राफोराव जुमाय सिरनायाव नाम्बार 1 खा आब'आ जोंहानि बिजावजालि जायो आरो इबो माने बाहागिनि ओमफ्राय नै लोगोफोर जुमाया ओरैबायसा गोदैनो लोगोफोर लोंनांसिगोन आरो इसिना सान्दुं गोसानि थान्दा जानाय बायदि इसे देहाफोराबो बिखाफोरा गुसु जाथि फिसालाया माखौ जमबाय थाखो होमबा आंना जुमाय लोंनो सम दाबा नोङो फिसालायाबो बेसेबा सानसे थाफैयो बे खाखानायालाय आयै सुखुवा जायो आं फिसाखौ इदि नाङा दे नोङो दौवा बाल्थिंसे थिब लाबखादोस' जि बरिया संना लाबखादो नै लोगोफोर ओंख्रिखौ रद' जालायनोसै नै लोगोफोर सबायजों दाउजों फोथाराव थेब्रेनो फोथाराव ओंखाम ओंख्रि जानाय मजायानो आलादाखा जाखायोना लोगोफोर जाखावनोसैलाय दै आब'आ फोथाराव माबायसा मोनो ओंखाम जानो मोजां मोनो दा बार गुसु जुमाय लोंनोबो खहाबो ओंखामबो खहाबो भाजा साजा खहाबो बेसेबा इन्टारेस्ट जाखायो नै जुमाय सेरनाया बेसे मोजां जादों गोदैथार जुमायाबो नै अफ्रिबो गलायलांबाय जि इन्टारेस्ट जाखायो लोगोफोर फोथाराव माइ गायनानै बेफोरबायसा भाजा साजा लोंनाय माबा जौ गोदै लोंनाय ओमफ्राय लोगोसे ओंखाम ओंख्रिफोरखौथ' दा बुंसै आरो लोगोफोरना बिराद गोथाव लगायनोथ' दोनो सिरदो माने बिराद गोथाव भाजाफोरा मा नाहरखो नोङो भिडिअ ओंखारनो फै सोरनि नायदो नै रसमानि नायबाय दं आयै मालाय नै आफिया रसमानिसो भिडिअ नायगासिनो बादै इफोरखौ खारनाय फागो खारबाय थाथो जोंहायनो सबायजों दाउजो बेसे गोथाव अमा बेदर फ्राय रसमानि भिडिअखौलाय मानो नायनांगौ एसे मिथिनो लुबैयोना बबाव दं खारबाय बियो अबाव खारलांबाय फिसाजोफोरा जा गाबनानै गोदाव सोराव माइ गायनाय फुनायाव माने खारनांगौ माइ गायनो फुनो गारनानै जों दा जालायनोसैसो जाखावलायनोसै जमा गायनानै फुनानै मोनबायना मोनाखै ना फि रसमाखौ मोनथ'वाखै अबाव दं बायदि नोंनिबा खारथारबायना ओइ गैलायोना खारखाबाय इयो गैला भिडिअ ओंखारनानै फंसेबाबो बुंनांगौ हाबा जाबायबा जाबायना फि होमबाना माबा मोनोना मानसिफोराबो गैया हौवाफोराबो गोदानै लानो हायो र' भिडिअ बानायनो खांसिया बिरनानै बेलेगाव थाहैनोसै लोगोफोर बारदोना बिराद बारा जानो हाया आयु माइसे मोसौ दामब्रा बारख'नाय रखम होदोसै साफ्रालाय आं अमा बेदर जाया लोगोफोर ओमफ्राय बिजावजालाय जि बुरजा होलांबाय नै ओंखामखौ जाजोबनो हानाय नङाहाय ओमफ्राय नै ना आंनिया ना लोगोफोर ओमफ्राय नै आब'मोनना अमा बेदर सबायजों दाउ बुस्थु दं र' मा दं बेयावलाय हाथर खोबलायथारदो बे दाफिया आलु फिसा बानलु बोरदोन सोनलायो मालाय जा बुस्था जा मोनजाबायबो थाया इफोरबायसा जमा जानोसै लोगोफोर ओरै एरिया गिदिं अमा बेदर
Không có chứ không biết là lại ba làm mấy cái sản là Mày một cái đơn năm bảy, khuyên bảy không muốn là bây giờ. không thấy ấy nữa cửa. Mà nó kia nó muốn thật sao? Mà lại Cái gì cũng là như săn nhanh lắm rồi. thằng lấy phi là đúng mà. Chú xuân à rồi. Một tập cái này để bút thế cả. cứ đâu ra khi nào mà ra Thằng lấy phi đang là mà. Rồi đó cô mới thằng nó mình cũng phải là bút cả đấy. Ơi đã xin bút xin lại bắt thấy đi xin là người này. Không phải đi đi đây thằng bay ăn à nhìn Phu đây khâu lại đờ sao nào nó mua cây này khâu lại đờ là cái phần biểu ai nó khâu biểu ai nơi khâu đờ rồi mà nó đấy sao thầm bớt sen mình vào hỏi sao nào ní đi khâu lại ở gan lại ra gần chứ đờ biểu ai nick phu đây cái nó lưng ấy đờ nó hồ này À đi cái yêu cái này cũng cái ăn này là. Vẫn xin mình lưng xin mình. Sa khang ludri untuk supaya ha gitu. Ini mah syuran lele lang ba. Bây giờ ta đặt khám thar đây nè, anh chắc ayo, uống lan đó, anh chắc là ayo yang chắc là lại xíu mà mua đều sửa nó uống lại anh đó. Ayo, ya ba phơi, abe đi kem nữa nữa hay giờ. Phơi. Abe ya.